गिबि गिबि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय आरो बे गोदान बोसोर बैसागुनिनो गाहाम हामलायनायखौ हरग्रोबाय। दा बे बैसागु बिथिं फालिनायनि बिथिङाव बेयो मोनसे एकदम जोंनिनो गोजाम हारिमु आरो बे हारिमुनि गेजेरजों जे जोंनिनो मानसि माहारि बा गासै जिब जिबिनिनो मोनसे आखल आखुआ बेरखाङो। दा बेवहाय बुंदों नैबे बोसोर गोदान बैसागुआवल' जे जोङो गेदेरखौ मान खालामनाय आरो उन्दैया गेदेरखौ खुलुमनाय बोसोरनि खनसेल' हुदा बायदि नुनो मोनो होन्दों बा बे फालिथायाव सोलियो होन्दों। नाथाय बे फालिथायनि गेजेरजों बेहाय मोनसे धोरोमारि गोथौ आसार निति सान्थौ दङ। बे जाहैबाय माने बैसागो फोरबोनि गेजेरजों जायखिनि आखल आखु दिन्थियो मावफुङो बेजों लोगोसे धोरोमनि गेजेरजों नैबे बैसागो फोरबोआ खाबजानाय। दा बे खाबजायोब्ला जाय बिथांमोना धोरोमजों लोब्बा लाखिनानै नैबे बैसागोनि आसार निति मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय रंजानाय बाजानाय बेफोर खान्थिखौ खालामो बा गेदेरखौ मान खालामनाय उन्दैनो मोजां बोर होनाय बे खान्थिया नैबे बैसागोआवल' आसलथे थानो नाङा। बियो जोंनि धोरोम खान्थि बायदिनो बियो माने मोनफ्रोमबो फोरबोआव माने दा गोदान खान्थि बायदि जों नुनो हायो माने दौरिखौ खुलुमो। दौरिखौ खुलुमनाय माने गेदेर मानसिखौ मान खालामनाय। दा बेबायदिनो जों जायखिजाया सामाजिक खामानिफ्रावबो माने गेदेरखौ गेदेर मान होनाय आरो गेदेरा उन्दैनो मान जासिनाय। दा बे खान्थिया जुदि गोजोर जानोब्ला हमथानोब्ला बियो थारमाने धोरोम खान्थिजों नांफानाय जानांगोन आरो मिथिनायाव जों दा बुजिनो हानायाव बेयो जोंनिनो बाथौ धोरोमनि जे आसार निति बे आसार नितिजों बियो फैफादों। मानो होनबा दा जायफ्रा बाथौ धोरोमनि आसार नितिखौ अंगुबैयै फालिदों बेफोरनि सुबुं माहारिफोरखौ जोङो नुनो हायो मिन्थिनो हायो। गेदेरखौ मान होनाय उन्दैनो अननाय होनाय बे धोरोमनि सान्थौआव दङ हिसाबै धोरोमनि बोसोनाव दङ हिसाबै बेखौ मोनफ्रोमबो मोनबा फोरबो आरो गोथार मंगलबार सान बायदि धोरोम सावरायथाय हाबाफारियाव बोसोन महरै सावरायनायनि गेजेरजों बियो माने बेरखाङो। आरो बेफोर बाथ्राखौ जुदि गोसो होनानै जोंनिनो बिमा बिफा जोंनिनो गथ' जोंनिनो समाजनि दैदेनगिरिफ्रा आबुङै जुदि मानिफुङोब्ला बियो थारमाने गोजोर जानानै थागोन आरो जोंनि समाजजों लोगोसे हारि हादरखौ गोजोन आरो खौसेथि लाबोनायाव अरायथा जागोन आं बेखौ मिजिंथियो।